साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। सरासनस्रायै जोंनि गोसोआव मोनसे सोंलुआ बेरखाङो आरो बे सोंलुखौ गोबां मानसिफोरानो सोङो। बे सोंलुआनो जादों जाहैबाय, जुदि जिसु ख्रिस्टआ स्वयं इसोर मोनब्ला बियो गावखौ क्रुसनिफ्राय मानो रैखाथि होनो हायाखसै एबा गावखौ मानो बासायनानै लानो हायाखसै? जायहा गावखौनो बासायनानै लानो हायाखसैब्ला बियो गुबुनखौ मा बासायगोन? अनजाग्रा नायगिरिफोर, बे सोंलुखौ जोङो सा नायोब्ला एकदम थिक नुयो, राइट नुयो। मानसिनि मेलेमनि साननाय बायदिब्ला मा जायो? बे जाहैबाय जायानो बोलोगोरासिन, बे बोलोगोरासिनानो गावनि जिउखौ बासायनानै लानो नांगौ। नाथाय दिनै जोङो बे गासै रहस्यफोरखौ मानसिफोरनि साननायनि गेजेरजों नङा, नाथाय बाइबेलखौ बेखेवनानै बाइबेलनिफ्रायसो जोङो बे रहस्यनि फिननायखौ नागिरगोन। जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन दि जे जिसु ख्रिस्टआ स्वयं क्रुसनिफ्राय गावखौ रैखाथि होयिया एबा बासायनानै लायिया बिनि लोरबांथि नङा, नाथायब्ला बियो मोनसे देरसिन बोलोसोमोन आरो बिनि मोनसे थांखिमोन, प्लानमोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायदो, मानोना नोंथांनि गासै साननाय हनाय, नोंथांनि गासै सिन्ताफोरखौ थोंजों लांगोन एबा गोथों लामाजों बे भिडिअआ लानानै थांगोन। दे अब्ला बे 10 मिनिटनि भिडिअआव आंजों लोगोसे थाफाबाय थादो। सेथि बाथ्रा, मा जिसु ख्रिस्टआ गावखौ बासायना लानायाव फेलें जादोंमोन नामा? दा पावार अफ चइस। नायगिरि आंनि लोगो नोंथांमोन, गिबि सिन्थारावनो जोङो मोनसे बाथ्राखौ बुजिनानै लाग्रोनांगोन आरो बेनो जादों जाहैबाय मा? जिसु ख्रिस्टनियाव खुद गावखौनो बासायना लानो हानायनि एबा गावखौ गहोनो हानायनि गोहो गैयामोन नामा? अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेला बे बिसयाव एरैहाय रोखायै बुङो, जेब्ला जिसु ख्रिस्टखौ हमनो थाखाय राजानि सेनाफोरा, सलजार्सफोरा फैबाय एबा जिसु ख्रिस्टखौ हमबाय, बै समाव जिसु ख्रिस्टनि सासे सेला जायनि मुङा पिटार, जिसु ख्रिस्टखौ बासायनो थाखाय गावनि थुंग्रिखौ दिहुनदोंमोन। अब्लाना जिसु ख्रिस्टआ पिटरखौ बै समाव ओरैहाय बुंदों, जायखौ जों माथाइनि 22:53 सिरियाव मोननो हायो। नोंसोरो मिथियाना, आङो आफानियाव हेफाजाब बिब्ला बियो आंखौ बासायनो हाजार हाजार आरफोरखौ थाफैनो थिनहरनाय नङाना? एसे साननानै नायनायसाय, सोरगोनि आरफोर मोनसे पल्टनानो गासै रायजोखौ नस्थ' खालामनो हानायनि, फोजोबस्रांनो हानायनि गोहोआ सोरगोनि आरफनियाव दं, बोलोआ, गोहोआ दं। जिसु ख्रिस्टआ हास्थायनायमोनब्ला मेगन मोख्रेब गासैयावनो बै क्रुसखौ खोमानानै होनो हागौमोन। जिसु ख्रिस्टआ हास्थायनायमोनब्ला रमनि गासै सैनिकफोरखौ भस्म खालामजोबनानै होनो हायोमोन। माथाइनि 27:42 सिरियाव जेब्ला मानसिफोरा बेखौ ठाट्टा होदोंमोन, लासिंसिं खालामदोंमोन, बै समाव बैसोरनि बुंनायफोरा माबायदिमोन बेखौ फरायनानै होनो हास्थायदों। बियो गुबुनखौ बासायग्रा, नाथाय गावखौ बासायनो हाया। बिनो इजराइलनि राजा नङाना? बियो क्रुसनिफ्राय ओंखारबोयोब्ला जोङो बिखौ फोथायगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्टआ बिसोरनि चेलेन्ज खालामनायखौ, बिसोरनि बुंनायखौ क्रुसनिफ्राय ओंखारनानै फिननाय होफैयाखसै। मानोना बियो क्रुसनिफ्राय ओंखारनानै फैनायमोनब्ला बियो गावखौथ' बासायनाय जागौमोन एबा गावखौथ' सेभ खालामनाय जागौमोन, नाथाय गासै मानसि माहारिया अरायनि थाखाय जोबस्रांगौमोन, मानसि माहारिया अरायनि थाखाय थैनानै थागौमोन। जिसु ख्रिस्टआ जे गावखौ क्रुसनिफ्राय रैखाथि खालामनानै लायाखसै, गावखौ बासायनानै लायाखसै, बेनि जाहोना बियो लोरबांथि एबा बियो लोरबांमोन बे नङा, नाथायब्ला बियो मोनसे बिनि थांखिमोन। क्रुसाव थानाया, बुलि होनाया बिनि मोनसे थांखिमोन। नैथि बाथ्रा, क्रूस की गुबै थांखियालाय मामोन? द मिशन ऑफ द क्रूस का असली मकसद क्या था? अनजाग्राफोर, दा सोंलु बेरखाङोदि जे जिसु ख्रिस्टआ मानो गावखौनो बासायना लायाखसै? बेनि सैथो आरो थोंजों फिननायानो जादों जाहैबाय बलिदाननि नियम, बलिदान का नियम, लॉ ऑफ सैक्रिफाइस। बाइबेला बुङोदि जों माब्लाबा नङा माब्लाबा जोङो नंखाय बाथ्रा बुंदों, गोरोन्थिफोर मावदों, बेनि माने जों पाप मावदों। आरो बेनिखायनो रमारि 2:23 सिरिया बुङो, पापनि फिथाइया थैनाय। बेनि माने सैथोनि जि बिसारनि फारला दङ, सेर दं, बेयावहाय पापनि मजदुरिया केबल थैनायल'। दा जोंनि आखायाव केबल मोननैल' लामा दङमोन। गिबिया जादों जाहैबाय गासै मानसि माहारिया गासै पापनि साजाखौ सैसो आरो बेजोंनो नस्थ' जानाय। आरो नैथिया जाबाय सोरबा बेबायदि फैथों जायहा निष्पाप, पाप गैयै, आरो बे पाप गैयैया जोंनि जानानै गावखौनो साजा होनाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्टआ बे मुलुगाव सासे राजा जानानै मानसिफोरखौ दैदेननो थाखाय फैयाखै, नाथायब्ला बियो बलिदान होजाग्रा बोरमा मेन्दा
फिसा बायदि सेक्रिफाइस लेम जानानै गासै मानसि माहारिनि पापखौ गावनियाव लानो थाखायसो बियो फैदों। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ स्वयं गावखौ एरै होननानै बुंनानै लादों जहननि 10:9 आङो गावनो गोसो जानानै गथायागौ मानि रावबो आंनि जिउखौ आंनिफ्राय लानो हाया, जिउखौ होनो आरो लाफिननोबो आंहा एखतियार दं। बे हुकुमखौ आफानिफ्राय आङो मोनबाय। बे बाथ्राखौ जोङो मोनसे गुरै बिदिन्थिनि गेजेरजों मोजाङै बुजिनो नाजानि। दान्दिसे समनि थाखाय साननानै लाथ'दो। नोंथाङा गिदिर दाय खालामबाय आरो बे दायनि थाखाय आदालताव गोबां जुर्माना होनांगौ जानानै फैबाय। नोंथांहा बै जुर्मानाखौ होनो थाखाय रां गैया, बेनिखायनो नोंथाङा जेलाव जोबजागोना 100% सियर। बै समावनो जाजआ गावनि मासिनिफ्राय गसंनायसै आरो बियो गावनि पकेटनिफ्राय जि जुर्माना नांदोंमोन बे गासै जुर्मानाखौ जाजआ होनानै होबाय आरो बियो नोंखौ उदांस्रि खालामनानै होबाय। नोंथाङा जेलाव थांनो गोनां जायासै, जोबथेजानो गोनां जायासै। बेयावहाय जाजआ नोंथांखौ बासायनो थाखाय गावनि रांखौ बियो होनानै गावनि रांखौ खहा खालामबाय। थिग बे खामानिखौनो जिसु ख्रिस्टआ क्रुसाव मावदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ स्वयं गावखौ बासायनानै लायाखसै, रैखाथि खालामनानै लायाखसै, जेन जों साफ्रोम मानसि माहारिया एबा नोंथाङा जेन बासायजायो। बिनि थाखायनो जिसु ख्रिस्टआ गावखौ क्रुसाव बुलि होबाय। गासै दुखु दाहा खस्थ जेंना सानाय बेजार बेदना जाफोर दङमोन बे गासैखौबो बियो सैसोबाय। मानि थाखाय? नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय। आरो बियो बिनि मोनसे प्लानमोन। थामथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय थैनायखौ फेजेननो आरो थांखांफिननो। दा आल्टिमेट प्रुफ रिजारेक्शन, मृत्युफोर बिजय और जी उठना। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, बाथ्राया क्रुसावनो जोबनानै थाङाखै। जिसु ख्रिस्टआ खालि क्रुसावल' थैनानै जोबनाय मोनब्ला अब्लाना जोङो बुंनो हागौमोन एबा अब्लाना जों बुंगौमोन दि जे जिसु ख्रिस्टआ माब्रै बासायनो एबा बासायनो हाया होननानै बुंनो हागौमोन एबा बुंगौमोन। ख्रिस्टियान धोरोम आरो जिसु ख्रिस्टआ जे इसोर जानायनि जि बाथ्रा, बे बाथ्राया क्रुसाव एबा क्रुसनि थैनानै थांनायाव जोबनानै थाङाखै, नाथाय बिनि इसोर जानाया, बिनि सानथामाव थांखांफिननायासो सोमोनांथाव बाथ्रा। येस अनजाग्राफोर नायगिरिफोर, जिसु ख्रिस्टआ क्रुसनि सायाव जिउ हगारबाय आरो बियो कब्रस्थानाव लांजाबाय, फबजाबाय आरो गिदिर अन्थाइखौ बिनि मांखराव खोबथेबाय आरो लोगोसेनो सैनिकफोरा, सलजार्सफोरा जिसु ख्रिस्टनि बै मांखरखौ नेबाय। नाथाय जिसुआ सानथामाव सिखांबाय, थैनायखौ फेजेनबाय आरो बै मांखरखौ बोखावबाय, गावस्रा होबाय आरो बियो सिखांबोबाय, जायखौ जों रिजारेक्शन होननानै बुङो। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलनि बायदियै जिसु ख्रिस्टआ केवल बुंनानैल' बाथ्राखौ दिनदों बे नङा, नाथाय जिसु ख्रिस्टआ स्वयं मावनानै दिन्थिदों आरो थैनायखौ फेजेनदों। थैनायाबो बिखौ खानानै दिननो हाया, बेखौ बियो दिन्थिबाय। जायहा थैनायखौ फेजेननो हाबाय बिसो गुबुननोबो जोबनो गैयै जिउखौ होनो हायो। बियो जुदि गावखौनो क्रुसाव बै संसारनि बोलोगोरा मानसिफोर बायदि गावखौ बासायनानै लानाय मोनब्ला मानसिफोरा बिखौ सासे चमत्कारि मानसि, चमत्कारि सुबुंसो होननानै बुंगौमोन। नाथायब्ला बियो इच्छाजों थैनायखौ दिनथ'नानै आरो गोथां जाफिननानै गावखौनो फोरमान होबायदि जे बियो स्वयं इसोर। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन आरो सोंलु खालामग्रा नोंथांमोन, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जों बेखौनो मिथिनो हादों दि जे जिसु ख्रिस्टआ जे स्वयं गावखौ जे क्रुसाव रैखाथि होआखसै एबा बासायनानै लायाखसै, बिनि गुबै जाहोना जाहैबाय जिसु ख्रिस्टआ गावखौ बासायनो थाखाय नङा, नाथाय मानसि माहारि नोंथांखौ, जोंखौ, जों बयखौबो बासायनो थाखायसो बियो क्रुसाव थादोंमोन। जिसु ख्रिस्टआ क्रुसाव बुलि जानायनि जाहोना नोंथाङासो, आंसो, जों बयबोसो। बिनि क्रुसाव थानायनि थांखिया नोंखौ बासायनो थाखाय। अनजाग्रा नायगिरिफोर, सैथो अननायनि, सैथो प्रेमनि, सैथो खामानिया बेसो जे जायहा जायखौ अनो बिनि थाखाय जिउ होनाय। बियो गावनि जिउखौ होनानै जोंनि पापनि बेसेनखौ बियो होबाय, जेन दिनै जायफोरा बिखौ फोथायगोन जोबनो गैयै जिउखौ बै सुबुङा मोनगोन। बियो बिनिखायनो गुबुनखौ बासायनो हायो, मानोना बियो गावखौनो फोजोबनो थाखाय थांखि लादोंमोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, जिसु ख्रिस्टआ क्रुसाव थानाया बिनि लोरबांथि नङा, बिनि थांखिमोन। जिसु ख्रिस्टआ क्रुसाव थानाया जोंनि पापनि थाखाय, जोंनि पापखौ गावनि गोथार थैजों सुस्रांनो थाखाय बियो बिनि मोनसे थांखिमोन, प्लानमोन, माबा मोनसे मजबुरि नङामोन। बियो गावखौ बासायना लानो हायै नङामोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांनि थाखाय बियो गावनि जिउखौ होदों। बियो जुदि अर्डार होनायमोनब्ला रोजा रोजा आरफफोरा फैगौमोन आरो बै आरफफोरा गासै सेनाफोरखौ नस्थ' खालामगौमोन, फोजोबस्रांगौमोन। जुदि बेबायदि जानायमोनब्ला, बेबायदि मावनायमोनब्ला गासै मानसि माहारिया बासायजानाय नङामोन। मानसि माहारिखौ बासायनो थाखाय जिसु ख्रिस्टआ गावखौ बुलि होबाय।
आसा खालामदों अनजाग्राफोर नोंथांमोननि गोसोआव जि सोंलुफोर दङ बै सोंलुफोरनि फिननायखौ दिनै नोंथाङा मोनबाय आरो नोंथाङा रोखायैनो बुजिबाय जानांगौ जे जिसु ख्रिस्ट'आनो थारै इसोर होननानै आरो बेनि अनगायैबो सोरहाबा जुदि सोंलु दंबावोब्ला आंनिफ्राय जोबनायाव बेखौनो खावलायगोन नोंथाङा अन्नानै बाइबेल फरायगोन निउ टेस्टामेन्ट बाइबेलखौ अब्लानो नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि बै बुलिनि बिसय बै क्रुसनि बिसय जिसु ख्रिस्ट'आ मानो क्रुस जानांखो बेखौ नोंथाङा मोजाङै बुजिगोन। दिनैनि बे मेसेजआ नोंथांनि जिउआव बोर लाबोबायब्ला मोनसे लाइकखौ होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो। गड ब्लेस इउ अल। आमेन।